Oi, madam फैबाय स्कार्ट द'. Good morning, students. How are you all this morning? So, welcome to the spoken English class, everyone. दिनै जों spoken English नि basicsफोरखौ सोलोंगोन. नाथाय बेनि आगोल, let's learn how to introduce ourselves. So, you. Oi. Oi. Oh, madam. So, what's your name? मा होनदों madam? आं नोंनि मुंखौसो सोंदों. Madam, आंनि मुङा सोरां बसुमतारी. लोगोफ्रा आंखौ अननानै खुमब्राबो होनो. Quiet, shh, everyone. जुदि आंनि मुंखौ सोरबा सोङोब्ला इंलिशाव फिनखौ ओरै होयो. My name is फोरमायथि बर'. बुजिबाय? देलाय, नाजालाय. My name is फोरमायथि बर'. नङा, बे आंनि नामसो. नों होनगोन My name is सोरां बसुमतारी. देलाय, नाजालाय. आच्छा, my name is सोरां बसुमतारी. I'm so sorry. देलाय नोंसोर दसे नाजाथ'लाय. जागोन दे madam. Hello, Michael. How are you? Long time no see. ओइ खावला, मा मेदामा थामाम इंलिश गायदा. लेटेस्ट काब्रा आंथ' हमस्लाबनो हायालै. रोंनाया आंबो एसे रोंगौलै. जेरै you, what, coming, set up. I love you darling. I love you too. Yes.